Hi friends. Ini logoफोर इयो माना सना बिलाइ बै इयो गंगार लाफा होनना बुङो बेखौ ओमफ्राय नैबेहाय दङ जोगोनार बिलाइ आरोना माबा माबि मैगं ओमफ्राय मा होनो दिनैहाय खारै ओंख्रि जानो नागिरदों आरोना ओमफ्राय दिनै खारै ओंख्रि जानो नागिरदों आरोना ओमफ्राय खारै ओंख्रिदो मैगं खारैदो ना लोगोफोर ओमफ्राय दा फुख्रियाव ना बोगासिनो दं आरोना सिस्टारजों ब्रादारजों ओमफ्राय आङो दा नायनो थांगासिनो दङ बिसोरनाबो उथायसिगोन ओमफ्राय आं अर लगायनांसिगोन द' नायनो फैदों दे आरोना आमि जेमुर रोङालाय खननो गुसुथार नङा दैया अबेथिं नाखानो होनदों नोंलाय दावदैफोरबो दैखांना थाबाय बायथारो बेफोराव आव नुस्लाबासैना सोदोबखौल' खोनाबाय दे थालिर मा होनो सान्दुं जाथारदोंलै ओंखारलांनो जाबाय बिसोरो नंगौ गिलायलाङोलां मा जि सान्दुं गोसाहाय दिनैलाय आंखौ नुदों दे थले आव सर गैला गोजां फाजोबखाबाय बिलाव दंना गैयाब्रा दे आं सिमाङावसो हराव जानजिसे दैयाव हाबनाय सिमां नुदोंमोन गोथावआनो माथो जांख्रिनानै होब्रा माबाखौ जांजिखौ जिन्सिखौ जांख्रिना नोंसियासो फैदो नोंसियासो नोंसियासो फैदो नोंसिया फैदो ओइ नोंसिया बारलागासिनो ओइ हाबदो ओइ नै इयाव खारलाजोब्बाय आव आमि जेमुर माबायानो मुस्रियानो जिलासैना दासो मोजां मोनलायबाय इसोर दै थांनो आव बिदि मावलायदों मावाखै रायजानो गियो आङो बाल्थिं समाव लुगासिनो दं एबार माथो खनसे बारासै ओइ नोंसाना बोरियाव मासे बारदोंमोन ओइ मानो बारबाय बोरियाव दे हमनो नागिरदोंना नों हमनो हागोन ओइ बोरियाव हम नै नोंसाबो फैदो नैयाव ओं इसे आरो फैलायबायब्रा नों होनो हाबाय नालाय थांसै आङो थांसै ग्रिन्दाराव होगोन आं आं ग्रिन्दाराव होगोन दसेनो मोननाय बायदि 1 सेकेन्डआव मोननाय बायदि बाय आं सेकेन्ड सानायखौ नायासै आरोना सान्दुं गोसाथार बिदि मोनदों
आं बिराद इन्टारेस्ट मोनदों नाखौ सायनो रोंबाय नालाय दा मोजांथार मोनदां न'खौ सिगां सिगां जाखाबाय ओमफ्राय मा होनदोंमोन नों आंखौ आं फैनाय लोगो लोगो आं फैनाय लोगो लोगो मा होनदोंमोन नोङो मा होनदों माबे होनदोंमोन नों आंखौ लोगो लोगो मोजां जाबाय र' लोगो मोनबाय होनदों आसला केमेराखौनो अन खालामाखै आङो बखिबाय दङ मा जाखायो अदाबावसोलै सान जाथारबाय बेसेबा दिनै मिरामिस ना जायै दंना सासे ओमफ्राय बेनि थाखाय आरो ना लोगोफोर आलु जासै आरो बियो बहुद दिगदार ए खनै थां खनै ए खादै खानोसै आं लोगोफोर नै ओरै बुबायना सिथा जालायबाय खारैया गोबाब नामा होनदों गोबाब नामा खारैया आरे खारैया गोबाब नामा बा खारैखौ साखिनायो नामा जायखिया आं गारबानो होबाय आं दा सोलाला गैया आं दा माबा होबाय आरो ना गारबा मोननै मेरा दिल है ये तेरी बातों में माखजाखो आसोल माखजाखो आसोल सोरनाव नामा बिबिखौनो नै अरा मासि मोजां ओंखारदों आं हालासो फैद' सोरबा जोंखादों अरा नै बिदि जोंबा बेसे मोजां मोनखायो आं मासिखौ नासफैयो ओमफ्राय नै नायनाय हा थायो इदियाव नै लेथ्राथार मोनो इ नानि हजमी खालामग्राबो रायो नै नायनाय इमान लेथ्रा गदों नै बेफोरखौ मोजां सुवाबा माला जागोनलै सुखांबायमोन ओमफ्राय नै आं इखौ नापाथि माला जागोन नायदावनानै इखौ हाय फ्रेन्ड्स आं माने बावगारदोंमोन दे आं भिडिअ खालामदों ओंखाम जानायखौ ओंख्रिनि संनायखौ आरो ना आं माने बावगारदोंमोन आङो मबाइला चार्ज गैयामोन नालाय आं मबाइल चार्ज होदोंमोन ओमफ्राय संनाय भिडिअसफोरखौ आं लाजोबनो हायासै आरो दा आङो गुनाव गोसोखांफिननानै माबाबाय आरो ना लाबोनानै जानो खिथानो नागिरदों कैसा लगा सर